Guys man, बानायलायनोसै खुसिया लाबोलायबाय जोंहा गोराया दिनै सानसे खुसिया जाबाय फुंनिफ्रायनो नै गाइस दाबो इसे दंबावो दालिजों खुसिया पियास एरि हाना लाबाय आलु दिनै सोलायनोसै गाइस आलु देना लाबाय आंनो बानायहांदो दा गाइस man थाव होना लाबाय जों मोनसे मोनखांबाय गाइस ओरै खोमाबाय दालाय बयलार आलु गाइस man मोनखांबाय बानायनोसै आं गाइस man आरो जों बैसागोनि थाखाय फिसिनाया रोसि जाना दंना गैयालै बिराद रोसि जाना दं माइब्रानि गाइस नायनाय दां आरो बहुत दंबावो गाइस man ओजोंबो बाहेराव नै बेयावबो दङ खान्था मोनसे गाइस man आरो नै जाबो दङ नै बिराद रोसि जाना दंखायो इयावथ' गाइस man बे बानायनोसै आं गाइस man थावा दंथ'वाखै पियास होना लानोसै गाइस थावा दंबाय आरो खुसियाबो जायै दं हायदेरनोबो हाया गोदान गारबा नङाबा गाइस खुसियाखौ होनसै गाइस एबारै थैमा फैया बिराद थै बेरेया बोनना लायदोंमोन गाइस रानना लाबोलायबाय जानाय कन्टिनिउ खुसिया नै गाइस man खुसियाखौ मोजां फोमोनना लाबाय आङो नै दा आलु होनोसै आलु होबाय गाइस man दसे फोमोननोसै आलुखौबो मोजाङै था गाइस man मोननायालागै नै गाइस man एबारो खोबनायखौ बोखारना दै होनोसै आङो एकदम मोजां फोमोनखाबाय खुसियाखौ दै होना लाबाय इयाव आलु देनायाव गाइस man टेबोला फिसासो जायगाखौ थोलायाखै दै लुना होनोसै आं